To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Shri Pramod Boro with a beautiful bouquet and a memento. I would also like to request Shri Pramod Boro to present General Mohit Mahendru a traditional Bodo Aronai. Now, let's Kau suka buat, jak sini lagi suka nasla. Hello friends, good morning and welcome back to my another vlog, and this is your son of Bodoland, of course. Here I'm Bongaigaonनिफ्राय मोनसे राइडआव थांनो ओंखारदों. It is Kokrajhar आरोना, मा होनो मोनसे फुटबल मैच फैगासिनो बिराद गिदिर बे जोंनि क'क्राझारावनो जागोन बियो. Durand काप जायखौ बुङो. बे Durand कापनिनो दिनैहाय Durand काप ट्रफि टुर माने ट्रफिखौ लानानै गिदिंगोन आरो बे क'क्राझार टाउनाव एसे गिदिंगोन. ओमफ्राय बेहाय बिसोरो अर्गानाइजारा जाहैबाय जोंना इन्डियान आर्मि क'क्राझारनिफ्राय नै बिसोरनो अर्गानाइज खालामदों. दा बे प्रग्रामावनो जोङो टुरावनो जोङो लोगो लागोन, I mean बाहागो लागोन. ओमफ्राय जोङो बेहाय जोंनि गल्डेन लांगुर राइडार्स मटरसाइकेल क्लाबनिसिमबो इनभाइटेसन दंफैयो बिसोरनिफ्रायनो. थिग जोंनिल' नङा, बेबायदिनो गुबुन गुबुन क्लाबफोरबो दङ, इनभाइटेसन हरदों बिसोरो, लिंहरदों माने राइडार्सफोरखौ आरोखि ना. एराउन्ड I mean more than 100+ बाइकार्स जागोन दिनैनि रेलियावहाय. स' जों लोगोफोर बिनिफ्राय थांनो ओंखारदों दायो नै. आं दा हिमालयाव थांगोन, हिमालयनिफ्राय जोङो लाइन आप जानानै we'll move on to Kokrajhar. So let's go guys. हिमालया हटेलनि सर्टकाट लामा बेथिंसो मारियो नालाय जोङो नै. थ' बेथिं थांनानैनो ओइथिं थमफ्रा ओंखारहैगोन आरो. चले कौन है देखते हैं. वाव, रेडी है सब, आ चुका है दोस्त लोग यहाँ पे. हिमालया हटेल लोगोफोर नै बेहाय जों ब्रेकफास्ट खालामबाय, जाखांबाय, रेडी. हिमालया, the viral boy. Oh yes. Ha? Ha yes no. Viral boy, ha yes no. Ready जा? Viral boy. Ready? चलो चेक. Ready? चलते हैं अभी क्या चलते हैं ना अभी. हाँ चलते चले. पूरा उधर भी आदमी रुका हुआ है. हाँ आगे पे थोड़ा लेट हो रहा है हम. हाँ. इसलिए जल्दी निकलना है. हाँ ठीक है, चलो माता नहीं क्लासिक से बा अपडेट जादो हिमालयन. लेजेन्ड रा सोलिलेना इयो मा दाबो क्लासिकसो ओंखारो नोङो. एसे समनि उनाव क्लासिकखौ लानाय जानाय नंदोंलै खालामो. अनलि हिमालयन जासिगोन. ट्राफिक बारबाय नै लोगोफोर, गाज्रि जामोनसै दिनैहाय ट्राफिक. एसे लेट जाबाय नालाय, आर्मि टाइमलै दिनै, आर्मि टाइमसो होसोनांगौ लोगोफोर. खेला नङा, गोदाव सोराव नङा. बेयावनो 8:20 खासैनो, जों 8:00 ओंखारनायनि खोथामोन. दा जों थांगासिनो दं. बिदि जायो मानसिया. चलो आंगो दे. हा फार्स्ट डिफाव से नहीं तो फोटो गैखाले नों. चलो नोंनिया मारै रानलायनाय जाखो बेलाय? हा फैसा मोनथाराखै इउटिउबनि. ओइ स्पिड सालायदो थ', हायो दा स्पिड. चलो ओइ सना जियारानि स्पिड हो. इसोरखौ दिनै ओरैबायदि रायगोन आङो, आर्मिनि टाइम लारोङिखौहाय स्पिड सालायनांगौ. आदा नै बिसोरखौ नेदोंमोन आं, थांबाय दाथ'. थांबाय दा नै बिसोरखौ नेदोंमोन आं, थांगासिनो नै. माबा मोनबाय, ब्रिज मोनबाय. थाव गैया नैलै, इसोरखौ थाव सोहोना लाङो र' बेहाय. 500निसो. हा फुल नङालै, 500नि इसिबांल' सालायनांगौ. दान माबागोन, आग्लायजोबगोन. नङाला बख'नासो लाखिगोन. दा जागोन ना सिना. दा 500 दा 200. साला ये दोनों लांगुरी के वजह से मुझे गाली सुनना पड़ा शिप से. इतना लेट किया ना. 9 बजे में तो हमारा पहुंचने का टाइम था, अभी भी नहीं पहुंचा. ये देखो कहाँ है मेरा दोस्त लोग. वो तो बोल रहा था इधर ही वेट कर रहे हैं.
आगे में है शायद वो है चलो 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 आ जाओ ओए साना चलो गोमसानानै नेनो बाबालै गोमसान मोननायसै बाबु मोननायसै एले नोंबाजै जियाखौ नेना लेट जाबाय थिनालि क'क्राझार फाइनालि लोगोफोरनि दा क'क्राझार टाउनाव दङ जायखौ बुङो सिटि अफ पिस क'क्राझारखौ होनदों आरोना सिटि अफ पिसनो क'क्राझारा दा जोंनि क'क्राझार सफैबाय ओमफ्राय बेहाय डन बस्क' रड राइट लानानै जोङो डाइरेक्ट कालचारेल कमप्लेक्सआव जों थांगोन चलो क्या हो गया चलो लाइन में घुसो गौरां बेहायनो जरा फैनानै लाइन मारि होयो जोंनिथ' बैसोआ बिदिनो थोनले जाहैबाय जों दा बे बैसोआवहाय बहाय लाइन मारिबावनांगौला मा जानांगौ जोंनि अबस्थाया समाजजों मिनिजानाय जानोसै लोगोफोर दा नै जों बे हाबनो थांबाय डाइरेक्ट हाबगोन सिङावहाय सिंलाय सिंनिफ्रायनो जानांगोनलै ओंखायनो सिं हाबबोबाय आं ओइ सोरलाय नोंथांमोन मोजाङै दंजोबो ना नोंसोरो I don't know महायथा जोंनि पार्टिया so which way we have to go okay this way and where's the parking okay where are the riders okay इथिंबावनो नै दे सोरै थुनो इजों थांनाय र' okay बिथिंबावनो ओमफ्राय नोंनि बायदि मोजां दंगौमोनला आं गोरायाव हा बौ सोहोबायना नोङो हागोन बौ नमस्कार मोजां दा दे लोगोफोर जों सफैबाय कालचारेल कमप्लेक्सआव ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो दङ सिङावहाय दसे माबा मोनसे प्रग्राम जागोन बेहाय फेलिसिटेसन एबा माबा माबि ब्रिफिंफोर जागोन आरोना बेनिफ्राय जोङो दा ओंखारलांगोन डाइरेक्ट रेलियावहाय स' जिया नों आर्मि टाइमखौ मिथिया दा एफा उन्दुयोलै उन्दुनो आं गावनि टाइमखौल' मिथियोलै बिदि आर्मि मोनो नामा नों एबारनिफ्राय पुलिस दाखानायसो मिथिबाय आं खारला हाखाला अमा जाबाय अमा जाबाय नों गैले खायसे गैला सानो लोगोफोर सिङाव हाबनि ओमफ्राय दिनैनि प्रग्रामखौ नोंथांमोन नायलांनो दाबावना We have Major General Murugesan, General Officer Commanding Red Horse Division. And we have our chief host of today's event, Major General Dinesh Huda, Vishisht Seva Medal Chief of Staff Kokrajhar. We have our very own Chief Executive Member, Bodoland Territorial Council, Shri Pramod Boro. We also have Srimati Nandita Garlosa, Cabinet Minister, Sports and Youth Staff Kokrajhar to kindly occupy the seat on the dais. A very hearty welcome to you to the city of peace, Kokrajhar. On this very special occasion, we are blessed by the gracious presence of our own Chief Executive Member, Bodoland Territorial Council, Shri Pramod Boro. Let's welcome Shri Pramod Boro with a huge round of applause. May I now request Srimati Nandita Garlosa, Cabinet Minister of Sports and Youth Welfare, Government of Assam, to kindly occupy the seat on the dais. May I now humbly request the chief guest of today's event, Shri Kalyan Chaubey, President of All India Football Federation. अतिथि देवो भव हमारी संस्कृति की परंपरा है उसी परंपरा को निभाते हुए let's do the honor of felicitating General Mohit Mahendru and Honorable Chief Executive Member Bodoland Territorial Council Shri Pramod Boro. To do the honor, I would request General Mohit Mahendru to felicitate Shri Pramod Boro with a beautiful bouquet and a memento.
I would also like to request Sri Pramod Bodo to present General Mohit Mahendru, a traditional Bodo Aronai. Now, इनका सपना सपना ही रह जाता है। जैसे कि आज हम लोग देख रहे हैं मणिपुर में इतना वायलेंस हो रहा है, वहाँ के औरत के साथ, महिलाओं के साथ, वहाँ के बच्चे के साथ क्या गुजर रहा होगा उनको मालूम होगा। ऐसे ही एक माहौल था हमारे बोडोलैंड में, कम से कम 30 इयर्स वायलेंस एंड इंस्टेबिलिटी था। हम लोग जनरेशंस खोए, फिर हम लोग और जनरेशन हम लोग खोना नहीं चाहता। हम लोग अभी हम टी शर्ट भी ले लिया, पहनने वाला हूँ मैं। ये मेरा ऐसा उल्टा दोस्त है कि टी शर्ट के ऊपर टी शर्ट पहन रहा है। गर्मी इतना ज़्यादा है फिर भी ये मान नहीं रहा है, लगता है अंदर से बहुत चिल्ड आउट है। ये देखो भाभी है। हेलो, दोनों का जोड़ी अच्छा है। देखो मिल रहे हाइट भी मिल रहे नाटा है। जों दा नैबेनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन, ओमफ्राय बे डुरान्ड काप जिनाखि ट्रफि बे फैगासिनो दङ बेखौबो दोनगोन, बेजोंनो जों उन फल' खालामगोन। बेहाय ओभारअल 100+ दङ राइडार्सफ्रा। दा भिडिअखौ नायलांबाय था आरो क'क्राझाराव बबे बबेथिं गिदिंगोन जोङो बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुगोन। ओमफ्राय मस्ट इम्परटेन्टलि बे टुर्नामेन्टआ 5 तारिखआव अपेनिं जागोन, बियो क'क्राझार साइ स्टेडियामाव जागोन। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला, ओमफ्राय खेलायावहाय बयबो बाहागो ला एबा नायफै। बे जोंनि थाखाय बिराद मोनसे रंजाथाव खोथा, बड'लेण्डनि जानानैहाय माने दिनैदि डुरान्ड काप एफा गिदिर मोनसे खेला आरोना बे टुर्नामेन्ट, बेखौहाय 1818आव स्टार्ट खालामदोंमोन खेलाखौहाय, दायो 132 टाइम्स माने जाबाय आरो बेयो दा एबारनि मेट्चआ। स' बेखौहाय दिनै जोङो ट्रफि टुर खालामनो थांगासिनो दङ। नोंथांमोना बयबो 5निफ्राय लानानैहाय ओरैनो उनावहाय नोंसोर ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नेक्स्ट माब्ला जागोन बेवहाय क'क्राझारावहाय बे फिक्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन, ओमफ्राय बेबायदिनो सम लानानै नायफैनो हागोन। बेहाय नुदों नै डुरान्ड काप सिन्स 1888 आरोना। स' लोगोफोर बिदिब्ला जोङो देरि खालामला, जोंनि राइडखौ स्टार्ट खालामगोन। दानो इण्डियान आर्मि लिड लागोन, बिसोरजोंनो जों फल' खालामगोन। We are starting the ride now. चलो प्यारे से आ जाओ, चलो रेडी आ जाओ। दिस इज कालचारेल कमप्लेक्स क'क्राझार। दा बेहायनो माखासे ब्रिफिं एबा मारै जागोन खेलाया बिनि बिसय खिन्थाजोब्बाय, ओमफ्राय जों बेनिफ्राय दा ओंखारगोन। जोङो दायो लोगोफोर टाउन रडनाव फैबाय नै, दा जों टाउन रडनाव गादैबाय, जों बेजोंनो थांबाय थागोन। मेपआ सिगाङाव दंखायो। दिस इज द टाउन रड अफ क'क्राझार नाव, एन्ड द ट्रफि इज कामिं बिहाइन्ड आस। ओरैबायदि गरमलै, हाबा थैहां मोनबाय आङो नै। माबोरै जानांगौ जाखो, दाखालिबो गुवाहाटियावहाय राइट एगेन्स्ट ड्राग्स एबिउसआवहाय बिदिनो जाया, सेम कन्डिसन दिनैबो बेबायदि जाबाय। गोलोमनायजों गरमजोंनो गोजांग्लायनाय मोनखाबाय। एसे स्पिडआव सालायला मोजां मोनगौमोन, दाखालिथ' स्पिडआव दिनैनो गैखाया नै, थाबायना नारनायजों समान। आयौ इसोर, दैयाबो बाल्थिङावसो लानानै लोंनांनायसैलै, थोखाले बथलनि दैया। सासे बारस'ना होबायना, गोग्लैबाय खुलेन। औ बेनो ट्रफिया नै बेयाव लाना गिदिंगासिनो दं दायो। स' विनार एन्ड रानार्स अफ बड' ट्रफिस
प्रग्राम जागोन ओमफ्राय जोंनि बाइकखौ बेहाय पार्किं खालामनि हा बेहायनो दोनजोबबाय जोङो दा जोङो केडिसियाव दंफैयो ओमफ्राय ट्रफिखौ बेहायनो माबागासिनो दङ नै नायनो हागोन ओमफ्राय गासै फट' लागासिनो दङ बेनिफ्राय दायो दसेजों बे जोबनानैहाय ओंखारलांगोन आरो ओरैबायदि असान्थियाव दङ दायो खाथियाव नाङा लेक्सार होगासिनो दं बेखौ खोनासंदों दा नाखाखौ नारा नों रायजोनि थाखायसो मावदोंना नों हारसिंथ' मावाखै नोङो ससियेल एक्टिभिटिसफ्रा बेफोरबो गोग्लैयोब्रा ट्रफिखौ खेबसे मोजाङै नायस्रादो दिन्थिस्राबावनोसै बेनिफ्राय दायो जों थांगोन सेक्रेटारिनाव चलो रेडी पाटो लेट्स गेट बैक चलो चलो आइमोना होबाय आंलाय बिमा नोंनि मा बाइकखौ दहाय गोग्लैनाया बायबायलै बायदिसिना हा फानथ'बाय बायल'सो प्लास्टिकआ गोग्लैबायदि बायखायो ए बे देब्बाय हा देब्बाय हो गया ना चलो आगे मैं उठा हेलो चलो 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 Hey, no, not like this. Hey, 이리 다사. 이리 다사 미치바이. 나가봐. Hey, 나가봐. 들어, 비마, 들어. चलो. फ्लाइओभार मोनफैबाय लोगोफोरनि दायो फ्लाइओभारजों जों थांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना नुलांबाय थागोन दायो दाबो जोबाखै राइडआ जेसेबांनाखि राइडआ थाबाय थागोन एसेबांनाखि भिडिअ थाबाय थागोन जेब्ला जोबगोन होमब्ला भिडिअबो जोब्बाय आरोना आफ्टार कमप्लिटिं बेबायदि आरो नै चालायबाय प्रमद बर'आबो इंलिसखौनो बुजिया आर'नाइया साला गावसो गानो आर्मिनो गानहोनांगौआ नोंबो नायसनदों दा जालाय बेनो फाल्थु जादों खामानिया मालायनि आर'नाइखौनो गाननो मोनगासिनोखा आंबो बैसोखौ मिलायहोनायसो सानदोंमोन आं गैया जाया फ्लप आर्मि अफिसारासो बिदिखि खालामोलै एफा गिदिर रेंकनि मानसिखौ बिदि खालामनो नाङाथ' सेस अ सना नोंनि महराव गरायाबो उन्दुलाङो मा जाखो मेङाखै फंबाय मेङाखै आथिं रोया मा आथिं रोयानो मेंबावसो नै चलो मेङाखै दा ना मेंबाय गाहामना हो जालेलै हिट जाजोब्बाय गारियानो दुंजोब्बाय नै दान्दैसेन दावखोफिनखायो 41 थांबायमोन दान्दैसेन 43 दावखोफिनलायबाय नै ओइ बिमा ओंखाम उखैयाखै अननाया बारा ना अनगासिनो दं नोंखौहाय हा र' दा दौनाया र' आं दौना होगोन खेबसेनो उखैगानायनि
एसे गोबां गोबां ओंखारलै माथो फैखानायसो उखैनाया जाबाय दालियाव होनदो एसे होबाव होदो एसे नारजि अमा नामा होदो जानायसै ini ada. Kok lain yang sama? Mak. Di sana kayak. Sang isi loang nak megong asal baras sih. Tunggu di gang nak. Nak aman. Aku sabar. Kiri jabai, mau apa sabar le? Gilli mau baik. Mana sabar? Pun ada. Pun sih. Ayo lu guli beli. Lu mana sakang beli? Lem sakang sakang. Maaf ya, udah. Maaf sakang. Pun alam dah. Boleh boleh gede. Boleh lebih mudah kena kena. Alu. Enak sekali. Enak sakang. Boleh sih lu. Finish sih beri membaik. Kamu finish apa? Ini sih jane ya, narji oma, mama sih. Hasla baik kali sih jane. Gue jangan bang. Jadi, gitu kan nama lo di mana? Apa ini promosi orang? Jangan nih. Hah? Jangan. Jangan ke lagi dong. Allah deh, gitu na. Anu kangen. Jadi dia aku bertanya lagi. दिनैनि राइडना बेसेयावनो जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय जोङो ओंखाम जाबाय माबाय नै दा जाखानांगौ दंलाजोबो नै दाथ' थांसिगोन ना जोब्बाय एकदम मोजाङै मोजां जोब्बाय रावबो जेबो माबा जायासै औ उसुबिदा जायासै राइडा खोब मोजाङै जानानै थांबाय जिखिया 5 तारिखआव बयबो फैदो नायनो खेला नायनो सेप्तेम्बर ओमफ्राय जोंथ' बिराद खस्थ' खालामबाय बिराद सान्दुंमोन ओरैबायदि गोलोमनाय सिजोबखानाय नोंथांमोननि थाखायनो औ बेखायनो बयबो फैनानै लैहोर लैहोर नायफैनानै साक्सेस खालामदो प्रग्रामखौहाय लोगोफोर बिदियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि ब्लगखौहाय ओमफ्राय जों दा थांसिगोन गावबा गाव एसेबां जोंनि मेम्बार्सफोर दंमोन जों दा गावबा गाव थांजोबसिगोन ओरै बे सायो बा सिख्लाफोरखौसो सेंग्राफोरखौ नङा जियाखौ नाम लानो गिदों सोर फसायो सिख्लाफोरखौ चलो बाय बाय जियाखौ लानानै थां मारो पिसकारि चलो होमब्ला लोगोफोर ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव स' स्टे सेफ टेक केयार एभरिवान बाय बाय